खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 22 मे 2025 मायथाइ एबा 7 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाय आरो साहसआ थिखिनियाव थागोन। राजखान्थि एबा समाजारि हाबायाव लोब्बा थानाय सुबुंफोरा गोबां मेलफोर बायदिफोराव बाहागो लागोन। नोंथाङा मान मोनगोन आरो माखासे गोदान बिबानफोरबो मोननो हागौ। नोंथाङा जेथोगोनां जेंनाफोरनि सुस्रांनाय मोनगोन। रांखान्थियाव खालामनाय नाजानायफोरा हास्थायनाय फिथाय होगोन। नोंथाङा गोजाम पेमेन्टफोरबो मोननो हागौ। बादायगिरिफोरा नोंथांखौ खहा खालामनो हानाय नङा। नों मोजां सावस्रिखौ रंजानो हागोन। नोंसोरनि माखासेनि थाखाय मोजां मोनलायनायनि सोमोन्दोनि जागायजेन्नाय जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरजों रंजानाय आरो रंजानायजों बुंफबनाय सम हगारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों गुन गोनां सम हगारगोन। नोंथाङा मोनसे रंजालु मुडआव थागोन। दिनै नोंथाङा माबा मोनसे मावनो हागौ जाय नोंथांखौ बाख्नायगोन। नोंथाङा जायखिजाया गोदान अफारफोरनि थाखाय थियारि थागोन। खुसिया जायखिजाया समावनो फैनो हागौ। नोंथाङा समाजारि हाबायाव जाफुंसारगोन। नोंथांनि खामानिया सावरायनायनि मोनसे आयदा जागोन। मोनसे जर'खा खामानिया थि समावनो आबुं जागोन। माखासे सुबुंफोरा दिनै नोंथांनि हेफाजाब बिनो हागौ। नोंथाङा न'आव मोनसे फिसा पार्टी खुंगोन, जाय दावबायारिफोरखौ फैबाय थागोन। थानसालियाव गासै उरद दालि दान हो। समाजाव नोंथांनि मान आरो सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोजा गाब। मिथुन राशि। खामानिनि जायगायाव गोदान समानथायनि थाखाय नोंथाङा जेब्लाबो मुखुब थागोन। माखासे थाबथानाय मावथांखिफोरा दा दावगागोन। साख्रि गोनांफोरा प्रम'शन मोननो हागौ। बेजों लोगोसे मोनसे हास्थायनाय जायगायाव दैथायहरनाय जानो हागौ। फालांगियारि रोंग'साफोरा गावसोरनि जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनो हायो। रांखान्थियारि थासारिफोराबो साबसिन जागोन, जायजों नोंथाङा सम्पथि एबा गारियाव रां थिसननो खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा राजखान्थियारि फोथाराव दं, अब्ला नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। नोंथाङा गोजोननाय मोनगोन आरो हाबा एबा जोनोम बायदि रंजालु फोरबोफोरखौ नखरजों फालिनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि साना धोरोमारि हाबाफारिफोराव बारलांगोन। माबा मोनसे खामानिनि थाखाय गोबां खारनाय जानो हागौ। नों मेंगोन। दिनै नोंथाङा गथ'फोरजों एसे सम हगारगोन। सानस्लाबै आलासिफोराबो नोंथांनि न'आव सफैनो हागौ। दिनै नोंथाङा बयनिबो खोथाखौ मोजाङै खोनासंनांगोन। लोगोफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ मोजां थागोन। नोंथाङा मोनसे गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागोन, जाय नोंथांनि गावखौ फोथायनायखौबो बांहोगोन। माखासे राङारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नों एसे सांग्रां जानांगौ। गोनांथि जानाय सुबुंफोरनो जि-जोम दान हो आरो गासैबो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। मोनसे जिउराहायारि आयदायाव गाहाय थिरांथाफोर लानायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम। खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनाय आरो हेफाजाब होलायनाया फैबाय थानाय दानफोराव मोजां फिथाय होगोन। नोंथांनि गेजेराव माखासेया गोहोम गोनां सुबुंफोरजों सोमोन्दो गायसननो हागौ। नोंथाङा मोजां मोनलायनायनि आयदायाव खाफालगोनां जागोन, नाथाय गोसो गुदुं मोजां मोननाया नोंथांनि जिउ लोगोरिजों बेले-बेजेनि जाहोन जानो हागौ। जेबो गिदिर जिंगासिनाय गैयाजासे सावस्रिया रुजुनायाव मोजां थागोन।
बे साना जिउ राहायारि आरो समाजारि मोन्नैबो बिथिङाव मान आरो मान मोननो थाखाय साबजाथाव। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम गाब। कन्या राशि, दिनै नोंथाङा गोहो मोनगोन। बिथांखि लानाय खामानिया थि समावनो जोबगोन। दिनै नोंथाङा रां आरजिनो गोदान खाबु मोनगोन। सोरजिलु हाबायाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गिदिर जाफुंसार जानो हागोन। नोंनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथाङाबो बिसोरनि लुबैनायफोरखौ आबुं खालामनो नाजागोन। लोगोफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ साबसिन जागोन। बेफोरखौ लोगो हमनाया नोंथांनि थाखाय माखासे खामानियाव मुलाम्फाबो होगोन। बेयो सुबुं सुंजाबथाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथांनि जाफुंसारनाया रोखा जाबाय। थानसालियाव बेसरनि थावनि बाथिखौ साव आरो नोंथाङा राङारि मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोजोननाय आरो खुसिजों बुंफबनाय सान जागोन। नोंथाङा गोबां खाबुफोर मोनगोन आरो बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि जिउ राहा आरो राङारि थासारियाव मख'जाथाव जौगानाय फैगोन। बेयो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सम जागोन। नोंथाङा गोनांथार सुबुंफोरजों गोदान सोमोन्दो गायसनगोन। नोंथांनि नखरारि जिउआ खुसि आरो रंजाथाव जागोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। रां थिसननो नाजानायनि थाखाय साना साबजाथाव, जाय नोंथांनि राङारि थासारिखौ जौगाहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि गोसोआ समाजारि हाबायाव थागोन। नोंथाङा बबेबा मोनसे आयदानि सायाव आबेग गोनां मोननो हागौ। नोंथाङा गोनांथार हाबाफोराव लोगोफोर आरो बिदा-फंबायफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि जिउआव दावगानायआ नखराव खुसिखौ बांहोगोन। भुमखौरां फरायनाय फरायसाफोरनि थाखाय बेयो मोनसे जोबोद मोजां सान जागोन। नोंथाङा मोजां ग्रेड मोननो हागोन। दिनै नोंथाङा मोजाङै मोनगोन। दिनै नोंथाङा गुबुनफोरखौ मदद खालामनो खाबु मोननो हागौ। नोंथाङा माबा मोनसे गोदान जागायजेननायनि बाथ्रा साननो हागौ। सासे ब्राह्मणनो धोरोमारि धोरोम बिजाब दान हो आरो सोमोन्दोआव गोदै फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। धनु राशि, नोंनि बिमानि सावस्रिनि थासारिया नोंखौ जिंगासिहोगोन आरो नोंनि गथ'फोराबो मोजां सावस्रियाव थायाबो जानो हागौ। बबेखानि बेसादारि जौगाहोनायनि थासारिया जोबोद साबसिन जागोन। नोंथाङा गुबुन गुबुन फुंखाफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि माखासे सुथुरफोरा नोंथांनि बेंखनाव लोगो महरै थानो हागौ, नाथाय नोंथाङा बिसोरखौ सामलायनो हागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि आयदायाव बाख्नायनाय मोनगोन आरो समाजारि महरै बांसिन मुंदांखा जागोन। नोंथांनाव गोदान आरजिनायफोर थानो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा सासे गेदेरनि सुबुरुननि सायाव बिथा खालामनानै मोनसे गिदिर आगान लानांगौ। दिनै गथ'फोरजों मोनसे रंजाथाव दावबायनाय जागोन। बांनाय खामानिया एसे जेंनानि जाहोन जानो हागौ। MCA फरायसाफोरनि थाखाय साना सरासनस्रा जागोन। जाफुंसार जानो थाखाय एसे गोब्राब नाजानायनि गोनांथि दं। दिनै गोबां सुबुंफोरा नोंथांनि थाखाय हेफाजाब होगोन। नोंथाङा सिनाय मोनै सुबुंफोरखौ फोथायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो नोंथाङा नोंथांनि जिउ खुंनायाव सोलायनाय लाबोगोन जाय नोंथांनो मुलाम्फा होगोन। गावनि गुरुनो माखासे अनथोब हो आरो नोंथांनि गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। कुम्भ राशि, सोलायनाय थासारिनि थाखाय नोंथाङा मोनसे गोदान मावखान्थि सायख'गोन। नोंथांनि सावगारिआ बांगोन। नोंसोरनि माखासेया बाहागोदारि महरै मोनसे गोदान फालांगि जागायनो हागौ।
नोंथांनि गेजेराव जायफोरा बेंक एबा राङारि फसंथानफोरनिफ्राय दाहार नागिरगासिनो दं, बिसोरो जाफुंसारनायनि आबुं इसारा मोनगासिनो दं। नोंथांनि सावस्रिया गोजोनथाव जागोन, नाथाय नोंथाङा उदैजों सोमोन्दो थानाय बेमारफोरनि बादै सांग्रां जानांगौ। आंगोफोरजों गोलाव जानथायनि दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंसोरनि माखासेनि थाखाय अननायआ नोंथांनि जिउआव हाबनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा माखासे गोनांथार सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव थागोन। दिनै नोंथाङा माखासे आबुं जायै खामानिखौ फोजोबगोन। नोंथांनि सुबुंथिनि गोहोजों नोंथाङा नोंथांनि फारसे माखासे सुबुंफोरनि सायाव देरहानो हागोन, जायनिफ्राय नोंथाङा आबुं मुलाम्फा मोनगोन। खामानियाव नोंथांनि गोसो होनायनि थाखाय नोंथाङाबो जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा जिउआव दावगालांबाय थागोन। गथ'फोरा गावसोरनि बिमा-बिफाजों सम हगारगोन। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। धोरोम आरो धोरोमारि सानथौनि फारसे नोंथांनि गोसो जानाया बांगोन। दावफोरखौ आदार हो आरो नोंथांनि थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबादिनो सानसेनि फानजामुथि खोनासंनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।